हेलौ लोगोफोर दिनै आङो गिबियावनो आंनि जांगिला बड' इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। गिबियावनो आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेसियेल गिफ्ट लानानै फैदों। बे गिफ्टआनो जाहैबाय गिफ्ट हिसाबै नैबे नारेंखल बिलाइ, बे बिलाइनिफ्राय आङो मोनसे खर'आव लाग्रा टुपि बानायनो सानदों। बे टुपिखौ नोंथांमोना माबोरै बानायो नोंथांमोना मोजाङै नायलांब्लानो जाबाय। आरो जायफोर आंनि जांगिला बड' क्राफ्ट इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानोना आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैयो। दा आङो बेखौ स्टार्ट खालामनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। साननानै लानोसै नैबेखौ गासैजों 14 पिस साननानै लागोन। दा बेखौ मोनसे हिसाब खालामनानै लानाय जागोन। आङो नैबेयाव हास'नोसै, गासै 14 पिस बेखिनियाव हास'नोसै। बेनिफ्राय आङो नैबेखौ गेजेरावनो हाखावगोन। बेखौ हाखावनाय जाबाय। हानानै लाबाय, बेखौ ओरैबायदि खालामगोन। बेनिफ्राय नैबेयाव मोनसे दिरुंजों समानै खानानै लागोन। बेबायदि बानायनानै लाबाय। दा आङो बेखौ हेबनाय हेबनोसै। नैबेखौ गिबियावनो ओरैहाय लानोसै, सिंजों सोबाय। बेनिफ्राय नैबे बोखायनानै आरो बोखोबाय जेवरा महर। बेखौबो बेबायदिनो खालामगोन, ओरै सोनोसै। खांबाय। दा बेनि उनाव ओरै बेलथायनोसै, बेलथायनानै नैबेखौ सिंथिंजाय लाबोनोसै। दा बेखौ ओरैहाय जयैनो हमथुनानै लागोन खावसे। ओरै हेबगोन, बेजों साजों लागोन। दा नै जाबायानो, ओंखारसिगोन, लाजासिगोन। नै ओरैबायदि लाजायो। जा गुसु मोनखायो लाबाथाय, सान्दुं गोसायाव माइ हानायाव मानो बायलायलायबावनो। बेखौ आंनियाव अर्डार खालामो, मेरला मोनथारगोन। नङा होमबा लोगोफोर?
Jabaयखौनो होनजायो दा अलरेडि हाजासिगोन जाबायानो जाजाबाय नै दोनसै बाय बाय थांसिगोन आङो Kalau video ke मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम दा दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो गोजोन्थों